मानगोना हाग्रामा महिलारिनि अबस्थाया बारा मोजां नङा होननानै आं फोथायो। खारन आंबो बिथांनिनो सासे रौनियामोन। लाइमोन बिपिएफनि आफादगिरि हिसाबै आङो खामानि मावनो मोन्दोंमोन। आङो बिथांनि खोथाखौ ए टु जेडसिम मिथिखागौ आरोखि, बारा बुंलायला, गुरुनि बदनाम खालामनाय रखम जायो। थांनाय दिनफोराव सरकार मन्थ्रि थानाय सत्तेव मोननै इलेक्सनखौ देरहानो हायाखिसै होनबालाय नै दिनै एलायन्सबो गैया, सरकारबो गैया, मन्थ्रि गैया, बबे हिसाब खिथाबजोंलाय देरहानांगौ जाखो? बेथ' नंखाय खोथानि। खारन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै रोखाखासै। आरो रोखा माने दा जिहेतु पिपुल दोलोनिनो बिटिसिआव सरकार, दा जाय माबाफोर जुदि आसनि जुदि लुबैयोबा बा माबाफोर जुदि आसनि थायोबा रुलिं पार्टिनि सरकारासो माबा आसनिफोरखौ रुपायन खालामखागोन नालाय। दा दिनै रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि नंला, आगोलनि तुलनायाव जथेस्थ' गोरों गोरा जाबाय। बिथांमोना राजनितिक खोथाफोरखौ बुजिनो हानाय जाबाय। दा थारैनो जुदि सरकारनि आसनिखौ जुदि आसा खालामोबा सोरखार हान्जायाव थानानै बिथांमोना आसनिखौ लानो हागोन बा लानो हायो होननानै फोथायो आरोखि। आरो बे इलेक्सना जिहेतु बिटिसि सरकार दानायनि इलेक्सन नङा, बे इलेक्सना जाहैबाय माने दिल्ली गभर्नमेन्ट पार्लियामेन्टारि दिल्ली गभर्नमेन्ट दानायनिसो इलेक्सन जिहेतु। खिन्थु रायजो राजाफ्रा सानदों माने बे इलेक्सनाव जों सहयोग खालामनानै देरहासार होनायनि उनावनो जोङो मथा मथि गावबा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंना लानो हागोन होननानै बेखौ फोथायदों आरोखि। आरो बे सैथोखा। बाखि नामा आंनि खेथ्रआव बारा सुट खालामाखै नामा, बाखियाथ' बिथांना बेसेबां कौटि बाखि दं बिथाङासो मिथिगोन। जाय हक, बिथाङा बिदि एसे टिकिं खालामनायनि सभाबा दंखायो। आंखौ बारा गाज्रि मोनाखै, बिथाङा मा बुंबाय थाथों। खिन्थु बास्तबआव रायजो राजा बिथांनि सरित्रखौ बुजिनो बाखि गैलासै आरोखि। अबयसे फैला दं 8 थारिखआव नोंथांमोना रोखा होगोन। बे 8 थारिखनि उनाव रायजो राजा फुरा अनुभव खालामनो हागोन। बे 8 थारिखआव जाय दैदेनगिरिया जयन जागोन, बे आं दिनै नामखौ मुंख'नो लुबैयाखै। बिनि उनाव रायजो राजा एकदम क्लियार जागोन आरोखि, जा बिपिएफनि हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दलनि अबस्थाया मा जानो थांगासिनो दङ। दिनै बेयाव 150नि एसे बारा दङ, खिन्थु आरो 5,000सो जयनिं खालामलागा दंबोयो आरोखि। दे गोजोन्थों दे।